कालि फुजानिनो जोंहा बोरमा बेदरजों मुदुफुल आलु जानो नागिरदों बिब' बिनानाव। आजका बोरमा बेदरजों आलु मुदुफुल। सुरु हो रही है टिंट टिंट टिंट। दै ओंखारबाय दै ओंखारबायना मानियावला एसे दे दैया रानबायना सानैजों बोरमा बेदर पार्टि जानो नागिरदों। जोङो मोजां संनो रोङा आरोखि ना गोथाव संनो रोङा जोङो गाइसनो जा नुथाय नुदों बेनो होनदो गाइस मोननोसै बेखौ सामब्राम गुफुरजों बानलु बानलु गोजा गोजा बानलु गोरान मा जाखो बेखौ चेक खालायनानै नायदों गुदुं खालामदां औ थाङाखै बे न'आव दङ मस्ला होबाय मिट मस्ला हरबाय होनदों मस्ला पेकेटखौ देखायलायदो दुन्दिया नै दुन्दियाबो होगोन दे दुन्दिया होबाय यामी रेसिपि मोनबाय ओंख्रिया खांनोसै जा ओंखाम जानोसै लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा अननानै साबस्क्राइब खालामनानै गालांदो।